nang दैखौ लोंलाय नै दैया नै लोंजोब्बाय नै लोगोआ फैदो माने फैदो माने फैदो माने फैदो सना फैदो दैया लोंफैदो दा सान्दुं गोसा फैनानैसो फैदो माने लोंफैदो सना फैदो सना फैदो आयो सना जियो दै लोंदो सना मानो गियो नोंलाय मानो गियो मे जोंना सनायासो लोंबाय ने सोनानो ने लोंबाय मानेया लोंबाय ने माने ना माने ना नोंबो लोंला गिबायसो बेहाबो माने फैदो माने बालाय नै आं बेनो होनसै नै खावब्ला नों लोंदो ना खावब्ला नोंहा लोंदो खावब्लाया लोंसिगोन बा ना खावब्लाया लोंबायबा ना खावब्ला गोलैगोनबा खावब्ला लोंबायनो नोंसोर लोङाखिसै नालाय खावब्ला लोंबाय लोंदो खावब्ला नोंहा फैदो लोंला नोंसोर फैदो लोंनोबा लोगोफोर इमान सान्दुं गोसायाव मोसौनो दै दौबाय ओमफ्राय मोसौआनो नै आंनो दै होफैबाय आंखौनो सौनोसो नागिरबावबाय नायलाय मा होनगोन दे नों एफा सैथान आं नोंनो दै होफैलायबाय नुवाखै सौबावोसो नायलाय सोब्बा जागोन आंजों एफा दुस्थु बिलाय मा बखा जादों खावब्ला फैदो खावब्ला आं बै ना गंगारनो हैनोसै दे दै दुस्थ' इमान गाज्रि नोङो दानिफ्रायनो इमान गाज्रि नोङो खावब्ला बाल्थिङाव आंना खावब्ला बाल्थिङाव हरदो खावब्ला बोराबदों आं दहाय मैसोनोहाय दै होग्रोबाय दा गावसोरखौनो होआखिसैना आं गावखौ नारखानानै गालांनानै मैसोनो होग्रोबाय ना ओमफ्राय बेखौनो रागा जोंबाय आरो खावब्लाया हरदो खावब्ला आङो नुवाखै आंखौ सौनोल' नागिरलायथारबाय आरो खावब्ला सोलाजोब्बाय थादो दे आं थांसै खोना दे बाय बाय आं दाना गंगारनो दै हैबावनोसै लोगोफोर हौरै गंगार दंबावोसो जोंना गंगारा आंखौ फायखंना लिंहरगासिनो फैदो होनदों गंगार होननानै लोगोफोर आङो दैखौना लागोन र' दसे दायो आङो गंगारनो दै लाबावबाय गंगारनो आङो दै हैगोन गंगारनि दैयाव संख्रि होनो मोनासै माने आं दहायो मैसोनोहाय माने लाबोगोदान नालाय जा गियो ओमफ्रायो आं मोनथों होननानै संख्रै आरो आंनि खुदै लागायनानै होबाय आरोना ओमफ्राय बहाय आङो गंगारनो दै गोथांसो होनाय जासिगोन फाइनालि गंगारा लोंगोन ना लोङा दे नायनोसै आं गंगार आयै सना नोंखौ सान्दुङा दोनदों गंगार लोंदो जोंनि गंगार फैदो लोंफैदो गंगार फैदो लोंदो गिनो नाङा फैदो गंगारा गिदों गंगार सना लोखि लोंदो सना नोंखौ नायदों मानसिफ्रा नावसो होनो आयै गंगारा जा मोजांखा होनदों सना गंगार सना होनदों नोंखौ गंगार सना गंगार सना सना लोंदो सना लोंदो दे माबा दे लाजियो गंगारा नै लाजि गुसु जोंना गंगारा लाजि गुसुथार जोंना गंगारा जोंना खालमासि गंगारा फिसा लासिगोन ना गंगार लोंला गंगार आयौ गोबां लोंबाय गंगारा आं फैनानै
Antan stay gonggar deh. Sembe. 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 Sembe ni saya deh melalui nang kau sulai dong ba. Sembe. Sembe ada tu mana? Sembe. Sembe. Lengan này nữa, lưng khẩn ta có lưng lẹ. Sembe, lưng đua. Ayo, lưng khẩn ta có lưng lẹ buồn rồi. Seitan bar sembe. Enjar gorom le sembe pida. Sembe sorry sembe gonggar kena. Sena gonggar kata lah ye. Gila di gila. Kau beang. Si pas pakai ni peletra. Sunaman laki mendau di kelelaman. Cina. Ayo danger sih. Cina. Cina. Oke, namanya ini. Ayo, mana dulu lebih kule. Mobile saya, kamera saya biar. Suna, sana. Mami lah suna. Mami lah ni sini mami. Suna. Antan stay gonggar deh. Ayo थांनांसिगोन लोगोफोर जा गरम जाहैबाय न' थांसै लोगोफोर आं बैयाव दं नोंसिनि बिमामोन ओइजों लामा दं होननो बेजोंहाय मालाय गंगारफोर लाबोबाय हा खारलांबाय खारलांनोबा होनाय बिमाजों आहा न'आव थांसै गरम बारा जाबाय दे लोगोफोर दोनसां थांसै न'आव बायबायसै लोगोफोर पामि सना चेनेलनिफ्राय बयखौबो नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच गाइसमोन नो क्रिम नो मेकआप नो लिपस्टिक बिना मोखाङै आरोना बिना मोखां ओरैनोब्लाबो ओंखारदों हिन्जावफोरा हौवाफोरनिफ्राय महर गैसिना थिग बिदिनो आंखौबो दिनैहाय माबायदि नुदों गोथैनि महर नुदों ना लोगोफोर साननो हागौ पामि सनाया एफा साबमानो एसे मोजां मोगथाङावबो बायबायसै जा लेथ्रानो खिबुखौनो सुवाखै हाला नों मान खिबु सुवाखै हा आं खिबु सुवाखै ना इमान लेथ्रा सि जि लेथ्रा थायो नोङो सि गिन्द्रिद्रिनो गथाथाल' जालायखाबाय मोसौआलाय गिन्द्रिद्रिनो नों गिन्द्रि जा गंगार